बे जोंनि जितु डिमाकुसि माने जि मडेल माने स्कुल बे मडेल स्कुलाव जोङो दिनै माने स्टाफनि आरोखि माने टीचार स्टाफनि टीचिं स्टाफनि मोनसे माने क्वार्टार लुनो लादों 1 कोटी टाका जोङो ग्रेन्ट मोनदोंमोन 1 कोटी टाकानि दिनै बेवहाय खामानिया जागायसिगोन आं सानो जे बे फोरोंगिरिफोरनिया बे स्कुल केम्पासाव जुदि थानायनि बेबस्था जायो अब्ला सोलोंथाइनि मोनसे मोजां आबहावा बेवहाय जागोन आं बेखौ मिजिंथिदों आरो इयुनाव बे मडेल स्कुला माने जि मोनसे थांखिजों सरकारा बेखौ गायसनदों बे हिसाबै जोंनि गथ' गथाया बेवहाय फरायनानै गासैबो जितु कम्पिटिटिभ एग्जामनि गेजेरजों बिसोर केरियारखौ होसोनो हायो बेखौ बे फरायसालिनि फरायसाफ्रा होसोनो हाहैनायनि मोनसे आबहावाखौ बेवहाय दाफुंनो हागोन ना एडभान्टेज आसामावथ' जालांबाय आरो जोबोद मोजां जे बे एडभान्टेज आसामाव फ्राय 5 लाख कोटी रां इनभेस्टमेन्ट खालामनो थाखाय बायदिसिना माने कम्पेनिया एजेन्सिया दिनैहाय बाथ्रा होबाय खोथा होबाय फोसावबाय एग्रिमेन्ट खालामबाय दा कम्पानिफ्राथ' इनभेस्टमेन्ट खालामगोन बिस्रा मालाय मुलाम्फा नुदों आरो आसाम सरकारनिफ्राय जायफोर माखासे सुजुग सुबिदा लामानिफ्राय लानानै कारेन्टनिफ्राय लानानै हा हुनिफ्राय लानानै जि खालामनानै होगोन बे सुबिदाखौ लानानै बिथांमोनहा बेवहाय माने बिथांमोननि जितु माने बायदिसिना बिजनेस खालामनायनि हाबाफारि इन्डास्ट्रि गायसननायनि हाबाफारि बेखौ बिथांमोनहा मावफुंगोन अदेबानि आसामनि मानसिफ्रा मुलाम्फा जानांगौबा दानिफ्रायनो जोङो बेफोरखौ उद्देश्य लानानै बेफ्राव जोंहा मा खाबु दं जों माबोरै खामानि मोनगोन माबोरै खामानि मावनो हागोन माने बेफोरखौबो जों दानिफ्रायनो उद्देश्य लानानै बिनि थाखाय थागथियारि जानांगौ दा गुबैयै जोंनि बर'फोरनि साननाय हनायफ्रा दा जोंना एसे माने गावबा गावनो सोलायनांगौनि सम फैबाय मानो होननानै बुङोब्ला दिनै 5 लाख कोटी रांनि जितु इनभेस्टमेन्ट बे गोरलै बाथ्रा नङा बेजों गासै आसामानो सोलायलांसिगोन आरो गासै आसामनि जितु समाजारि जिउ बेनो गासिबो सोलायगोन रांखान्थियारि बिथिङाव गासिबो दावखोलांनो हागोन आरो रांखान्थियारि बिथिङाव जेब्ला मोनसे जायगाया दावगालाङो अब्ला गुबुन गुबुन माने हारि माहारिफ्राबो गावबा गाव बिथिङाव गासिबो जौगासारलाङो ओंखायनो बर'फ्राबो दा बेफोरखौ एसे जोङो स्टाडि खालामनांगौ एडभान्टेज आसामाव सोर बायदि कम्पानिफ्रा मा हाबायाव बिसोर इनभेस्ट खालामनो नागिरदों आरो बेफ्राव जों माबायदि बाहागो लाफानो हायो आरो जोंबो माबोरै बेजों जौगाखांहोनो हायो आरो बेफोर जि प्रजेक्ट स्किमफोर बेफोरखौ जोंनि बड'लेण्डआवबो बा जोंनि जायगायावबो जों खालामनो हायो नामा बेक्तिगत भाबै रोंनाय रानाय आरो थाखा फैसा बेपार बानिज्य खालामनाय मानसिफ्रा सोरजोंबा माने सुक्ति खालामनानै कन्ट्राक्ट खालामलायनानै जयैनो बबेबा खामानियाव हाबफानो हायो नामा मावफानो हायो नामा बेखौ जोङो दा साननांसिगौ आरो बिनि गेजेरजोंसो जोंनि जायगायाबो दावगालांगोन नङाब्ला गासै आसामा जौगालाङोब्लाबो बर'फ्रा नाथाय जोङो थालांगोन ओंखायनो गमामायैनो जुगा सोलायमारबाय समाज सोलायमारबाय बेखौ जों बयबो एडभान्टेज आसाम 2.0 बिनिफ्राय जों बयबो एसे आन्दाज लानाया मोजां जों बयबो सोलोंनाया मोजां खारन समा सोलायबाय 5 लाख कोटी राङा गोरलै बाथ्रा नङा बेयो 2 बोसोर 3 बोसोर 4 बोसोर जेब्लाखि जोबाथों मानो बे खामानि मावनाया नाथाय बिनि गेजेरजों जोंनि गासैनिबो जिउआनो सोलायनाय फैगोन आरो जोंबो बेजों दा सोलायफानांगौब्ला गासै माखासे बाथ्राफोरखौ गावजों गाव नांलायनाय सोंखारिलायनाय फिसा फिसौ खोथायाव दाय हमलायबाय थानाय बेखौ जोङो दा नागारनानै एडभान्टेज आसामनि गेजेरजों जि जानो थांगासिनो दं बेखौ जों बुजिनो मोनथिनो आरो माबोरैहाय जों खाबु लानो आरो बिनि थाखाय जों माबायदि गावखौ दानांगौ बिनि थाखाय जों साखाफारा जानांगौ दा माखासे बेवहाय स्किल एडुकेसननि माने बेबस्था लानो नागिरदों गभर्नमेन्टआ बे स्कुल एडुकेसननि बेलायाव जोंनि साफ्रोमबो जि माने सेंग्रा सिख्लाफोर दं जायफ्रा मास्टार्स खालामबाय जायफ्रा डिग्री कमप्लिट खालामबाय जायफ्रा मेट्रिक पास खालामदों जायफ्रा इन्जिनियार फरायनानै ओरैनो दं बिकम फरायनानै ओरैनो दं बिसोरो बेफोरखौ उद्देश्य लानानै आं सानो जे बे स्किल एडुकेसन जितु होगोन गासै बिथिङावनो माने आखा फाखा जानो थाखाय बेफ्राव जोंनि गासै सेंग्रा सिख्लाफ्रानो बाहागो लानांगौ आरो स्किल जानांगौ आरो बेवहाय जोंबो गासिबो बारसोमनांगौ होमब्लासो जोङो गासिबो आथिखालनि मुगायाव गुबुनफोरजों समान समान गासै बिथिङावनो जोङो दावगालांनो हागोन